बिटिआर सुक्तिजों हारिया थांनानै थानो हाया हारिखौ मोजाङै मजबुत फोथांनोब्ला बिटिसि एकर्डनि दफाफ्रासो बेखौ लाखिगोन इउजि ब्रह्म प्रमद बर' धीरेन बर' एमफिलखौ आउट खालायनो हादोंबा दिनैनि समाव दिपेन बर' सारखौ मानो आउट खालायनो हायाखै थाबैनो आउट खालायनानै गुफुर हालामनिफ्राय दिपेन बर'नि जायगायाव फज'नांगौ जोंनि जाथिया थांनाय थैनाया बिजेपिनि आखायाव नङा जोंनि थांनाय थैनाय आखाया जोंनि बर' जाथिनि आखायावनो राजखान्थिया जोंखौ मनग्लाबनो नागिरो आरो राजखान्थिखौ नागारनानै जोङो घन्टा मोनसेबो गसंना थानो हाया एनडिए जे नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स दङ बिथांमोननि बिजाथिखौ थोंजोङै जोङो मदद होदों राजनितिका मा बुस्थु नोंसोर जेसेबांखि नाजाया मानो आंखौ जेबो खालामनो हाया मानोना दानि रायजो राजाफ्रा नैबेखौसो बुजि मोनो फैसा दं नोंसिनाव खालि थाखा फैसा नोंथांनि बेबायदि आखलानो बेबायदि थासारियाव लाबोबाय नोंथांखौ मा थासारियाव दं आंलाय नोंथाङा दिनै सासे काराप्टेड लिडार गोरिबफोरनि थै सोबग्रा होमबा दिनै एबसुआ सोरनि राजनीतिक दलनि पकेटाव हाबना थानो नागिरदों एक नाम्बार बे प्रश्न एबसुनि थाखाय दिनै जोंनि जाथिया थांनाय थैनाया बिजेपिनि आखायाव नङा जोंनि थांनाय थैनाय आखाया जोंनि बर' जाथिनि आखायावनो एनालिसिस खालामनानै जों मोनसे सिद्धान्तआव फैदों बे एकर्डखौ जों खुनु फैदों एक्सेप्ट खालामनो हाया होननानै दा बड'लेण्ड आलादा हादोरनि थाखाय मोनफ्रोमबो पार्टी हारिनि मानसिया ज' जायोबानो सोमावसारनो बारसोमबानो बे एकर्डआ अट'मेटिक ओरैनो दिनावनो जाखासिगोन आरो बे दफायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि सारेन्डार जानायाव गथायनाय हाथियार सोमोन्दो थायो सिनस्रिया गासैजोंबो सोमोन्दो थायो आरो बेखौसो सिनस्रि होननानै बुङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सिनस्रिनि अबस्थायाव गैया गोरिबफोरनि थै सोबग्रा दिनै समस्तिनि रायजोफ्रा इडुकेसना माखौ बुङो डेभेलपमेन्टआ माखौ बुङो बेखौनो मिथिला नोंथांमोन बायदिनि थाखानि लब होनाय आरो थाखानि गेलेनायाव सम आरो थासारिजों गोरोबनानै आं सोलिदों बे आंनि बाथ्रा नोंथाङा बेहाय बुंनायनि मोन्थाय गैया मोन्थाय दं मिस्टार एलसेले मानोना आं बे जायगानि सासे पाब्लिक आरो आं बे जायगानि सासे भटार राजखान्थियावल' जों नांथाबनानै थायाखै दा बिथांमोना राजखान्थियावल' नांथाबना थानायखौ जों नुदों दा बिथांमोननि गोरोन्थि जागोन मानो होनबा जों जिखुनु खामानिखौ मावोबा जों गोबां खामानि मावो नाथाय बिथांमोन बायदि जोङो प्रेसमेट एबा मिडियाफोरावल' खोन्थानानै जों खामानि जों मावनायखौ जों नागिरा दा जोङो ओरैनो ससियेल मिडियायावल' जों दिन्थिनानै जों मावा खामानिखौ जों गोबां जों खामानि बिदि ससियेल मिडियायाव फैयोबो जों खामानि गोबां मावो जों आरो खामानि मावो जितु जों बिदि बुंनाबो लानो जों नागिरा नाथाय बिथांमोना जोंखौ मावाखै होननानै जिबायदि सोंखारिदों बेखौसो जोङो बुंदों दा बे माइनासखौ बिथाङा नायथों आरो माइनासआव बियो ओंखारबाय दा बेखौ नायबा बिथाङा क्लियार जागोन आरो जोङो बिथाङाथ' मैया दाख्लैसो नुनानै बुंबाय जों बिनि सिगांनो बेखौ रायलायखानाय दीपेन बড়োৰ পিতৃ আব্দুল্লাহ কছাৰী ডাঙৰীয়াৰ কিছুদিন আগতে দেহা অৱসান হৈছিল আজি তেখেতৰ পবিত্ৰ আদ্য শ্ৰাদ্ধ মন্ত্ৰী অশোক সিংভাল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আমি আটায়ে আহি खोनाखाबाय भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोंनि खोनानो मोननाय मथे रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोननाय मथे धीरेन बर' सार एमफिल सारखौ आफादनिफ्राय बोरै आउट खालायनायमोन जेब्ला धीरेन बर' सार एमफिल सारा आसाम सरकारखौ आखायाव लानानै आसाम सरकारनिफ्राय हेफाजाब मदद लानानै दिल्ली सरकारजों बर'फोरनि गांनाय उखैनायखौ माबायदि सावरायगोन बेफोरनि खोथाखौ हाग्रामा महिलारि सारजों धीरेन बर' सार एमफिल सारा सावरायबाय थानाय समाव इउजि ब्रह्म प्रमद बर' सानै गेदेरमा दैदेनगिरिनि मेगननि नोजोराव मेगन सानानै एमफिलाव धीरेन बर' सारखौ एनडिबि आफादनिफ्राय गबिन्द बसुमतारीनो एरनानै होनानै आउट खालायहोदोंमोन मानो दिनैनि समाव हागोन हाया इउजि ब्रह्म प्रमद बर' दिपेन बर' सारा बुहुमनि गुबुन गुबुन हारिनि बा आसामनि गुबुन गुबुन जनजातिफोरनि गेजेराव इन्डियानि गुबुन गुबुन जनजातिफोरनि गेजेराव उपेन निउज चेनेलनि गेजेरजों बिजेपिनो सापर्ट होनांगौ होननानै दिपेन बर' सारा फोरमायदों बुंदों नाथाय हारिखौ जातिखौ सोर लाखियो गुबुन गुबुन स्टेटआव बर' हारिनि गोख्रों सोमावसारनायखौ लानानै बर' मानसि होननानै बुंबानो सानसे समाव एनडिबि आफादाबो आबसुनि सोमावसारनायखौ गोख्रों उपेन ब्रह्मनि सोमावसारनायखौ
गुबुन गुबुन स्टेटआव मरेल सापर्टनि अननायाव एनडिएफबि आफादाबो थानो थाखाय जायगा मोनदों। दिनैनि समाव माबा मोनसे जायोबा गुबुन गुबुन स्टेटआव फरायसा आफादनि दिपेन बर' सारा गुबुन गुबुन स्टेटआव थांनानै जुदि फरायसा आफादफोरखौ गुबुन जातिफोरनि फरायसा आफादखौ लोगो हमनो थाङोबा बिजेपि सरकारनि एजेन्ट होननानैसो गनाय जासिगोन। नंगौना नङा रायजोफोर? दिपेन बर' सारा गुबुन गुबुन हादोराव गुबुन गुबुन स्टेटआव जुदि थांनानै बर'नि माबा मोनसे जेंनायाव जुदि सावरायनो थाङोबा बर'नि फरायसा आफाद दिपेन बर' सार सोरबा फरायसा आफादनि साफ्रोमबो नङा दिपेन बर' सारा जुदि बर' जातिनि फरायसा आफादनि बेनारखौ लानानै थाङोबा दिपेन बर' सारखौ बिजेपि सरकारनि एजेन्ट होननानैसो सिनायसिगोन। दिनैनि समाव इउजि ब्रह्म प्रमद बर' बिनि सानै गेदेरमाखौ गोविन्द बसुमतारिनो जुदि एरनानै होनो हायोबा दिपेन बर' सारखौ मानो आउट खालायनो हाया? बर' हारिनि फरायसा आफादनि गेदेरमा सारमोनहा मावनांगौ खामानि दं। बिनि थाखायनो आं खावलायो दिपेन बर' सारनि जायगायाव गुफुर हालामनिफ्राय सोरखौबा होनांगौ। मावनांगौ खामानि दं। जेब्ला गुफुर हालामाव हारसाफोरजों खेबनै दाङाबाजि जानायाव फरायसाफोरनि फरायनो आद्रा थालांनाय जायफोर फरायनो आफसुस थालांनाय आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो श्रद्धांजलि होनो बिबार बावनो थाखाय दसे सम नुजाफैदों। बिटिआरनि मानगोनां श्री प्रमद बर' आसामनि मन्त्रि अशोक सिंगाल आं साथामनोबो न'खरनि जानानै ओनसोलनि आरो गामिनि जानानै गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावदों। बिथांमोना जोंनि दुखुनि समाव दसे नुजाथिनानै जोंखौ बोलो होबाय। बेनि थाखाय आं धन्यबाद बावबाय। गोजोन्थों। जोबथारनायाव आं फंसे बाथ्रा आं खावलायो। दिनैनि समाव इउजि ब्रह्म प्रमद बर' हागोन ना हाया? सानै एनडिएफबिनि गेदेरमा दैदेनगिरिखौ जुदि आउट खालायहोनो हायोबा दिनैनि समाव दिपेन बर' सारखौ इउजि ब्रह्म प्रमद बर' सारा आउट खालायनो हागोन ना हाया? आउट खालायनानै गुफुर हालामनिफ्राय सोरबा दिपेन बर'नि जायगायाव फज'नांगौ। मानो होनोबा गुफुर हालामाव खेबनै दावहा जादों। फरायसाफोरनि मावनांगौ खामानि दं। जेरै दाङाबाजियाव फरायनो आफसुस थालांनाय गुफुर हालामाव माखासे सोलोंथाइनि जौगाहोनांगौ दं। बिनि थाखायनो आबसुनि गेदेरमा दैदेनगिरिनि जायगायाव दिपेन बर'नि जायगायाव गुफुर हालामनिफ्राय थाबैनो होनांगौ। आरो बे दफायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि सारेन्डार जानायाव गथायनाय हाथियार सोमोन्दो थायो। सिनस्रिया गासैजोंबो सोमोन्दो थायो आरो बेखौसो सिनस्रि होननानै बुङो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सिनस्रिनि अबस्थायाव गैया आरो आलादा रायजोखौ नांलिया होननानै फाइनेल एन्ड कमप्रेहेन्सिभ होननानै बिथांमोना लिरनानै गारबोदों। बिदि बिथांमोना सारेन्डार जादों। सोर अधिकार होदों बिथांमोननो जोंनि हाखौ सरकारनो गथायनो? साउदिं मेलखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि आरो नुजाथिफैनो हानाय बिपिएफनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो बे नांदरबारि गामिनि साफ्रोम रायजो राजा नोंथांमोन, आं गिबिसिनथारावनो बे सानजौफु समनि आंनि गोजोन गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। थारै मा दरखार दिनै सिनाय मोना गोबां मानसिफोरखौ गोबां जायगाफोराव दिनै हाबनानै आननन सुबुंफोरा गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि आइजोफोरखौ दिनै थगायदों। बेसेबांबा लासिंसिं नोंथांमोनखौ दिनै असनमान खालामदों। बेयावहाय बेबायदि प्रलबनफोरनिफ्रायबो नोंथांमोना गोजानाव था। दिनै हयथ' नोंथांमोननि बे नांदरबारि गामिनिफ्राय गोबांथार सुबुंफोरा फैजोबनो हायाखै। नोंथांमोना खोन्था दिनै बे मडेल कड अफ कन्डाक्ट एमसिसिआ दिनै सोलिबाय थानाय टाइमाव गभर्नमेन्टनि कुनु स्किमा इमप्लिमेन्ट जाया। बे स्किमखौ दिनै कुनु मावनो हाया। मोनसेबो गभर्नमेन्टनि स्किम मावजाया जेराव इलेक्सन जायो, जेराव मडेल कड अफ कन्डाक्ट थायो। थ' बेबायदि टाइमाव दिनै बोरै अरुणोदयनि स्किमनि फर्म राननो हाखो? बे टाइमाव बोरै आइ न'नि दिनै माने प्रलबन होनो हाखो? दिनै बेबायदि बाथ्राफोरखौ नोंथांमोना सांग्रां जा। आरो जों जेरावबो बेवहायनो खावलायबोदों जों गोरों बायदि राजनितिकआव दिनै बाहागो लानो हानांगोन। खारन दिनै बे बुहुमाव जों जुदि थावरिनानै थानांगौबा राजखान्थिखौ जुदि जोङो जाम्बा जायोब्ला, राजखान्थियाव जुदि जाम्बा जायोब्ला जोङो बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांगोन। मारै जोबगोन? नोंहा जुदि राजखान्थिनि नलेज गैयाबा, गियान जुदि गैयाबा, गाबोन सोरबा बाहेरनि मानसिफोरा फैनानै थगायफैगोन। थांनाय बारावथ' बिदिनो खालामबाय। दिल्ली, इउपि, बिहारनिफ्राय गोबां एनजिअनि मानसि लाबोबाय, लाबोनानै जोंनिखौ थगायग्लुंजोब्बाय। न'खर न'खर साख्रि होगोन होननानै, न'खर न'खर
उमुक उमुक थुमुक होगोन होननानै बेपारिनो उमुक होगोन होननानै सोरबा बिजनेसमेनखौ दावगाहोनो ओरै खालामगोन होननानै बेकार सेंग्राफोरनो साख्रि होगोन होननानै बायदि रोखोमनि दिनै प्रलबन होनानै दिनै जोंनि रायजो राजाफोरखौ थगायबाय राजखान्थियाव दिनै जों सांग्रां नङा कुनु पृथिबियाव दिनै एग्जाम्पल गैया मोनसेबो जाथि मोनसेबो बेबायदि हादोर गैया जे न'खर न'खर साख्रि होनाय इसिबांखिनि मिसा खोथाखौबो बुंनानै दिनै जोंखौ थगायनो हादों मानो हादों जोङो राजनितिकआव दिनै सांग्रां नङा बेवहाय आं खावलायगोन रायजोखौ राजखान्थियाव जों गोरों जानांगोन खारन राजखान्थिखौ जों बुजियाबा जोङो बे बुहुमाव थावरिनानै थानो हानाय नङा रायजोखौ राजखान्थिया जोंखौ मनग्लाबनो नागिरो आरो राजखान्थिखौ नागारनानै जोङो घन्टा मोनसेबो गसंनानै थानो हाया राजखान्थिखौ नागारनानै जोंनि हा हुआ रैखाथि थाया राजखान्थिखौ नागारनानै जोंनि राव हारिमु जोंनि थुनलाइया दिनै थांनानै थानो हाया राजखान्थिखौ नागारनानै जोंनि धोरोम सिबिनाया दिनै रैखाथि गैया जायो बेवहाय बे राजखान्थिखौ जों सोलोंनांगोन जोङो बुजिनांगोन आरो बेयाव जोंनि डिसिसना राइट राजखान्थि सैथो राजखान्थिजों दिनै जों खारनो नांगोन अब्लासो जों बुहुमनि बिखायाव थांना थागोन रायजो थ' बेवहाय आं नोंथांमोनखौ खावलायगोन दिनै नोंथांमोननि बे नांदरबारि गामियावबो फैनानै अरुणोदय स्किमनि नामाव बा सोरनोबा थाखा फैसा होफानानै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ दिनै लानो नागिरदों बेयाव जुदि बे क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय जुदि खाम्फा बरग'यारिया MP महरै जुदि दिल्लीयाव थाङाब्ला जोंनि गेजेराव आरो बांसिन रासिन बिपदा दिनै फैगोन मानो फैगोन जायफोरा दिनै सासनाव दङ MP महरै दिनै जयन्त बसुमतारी बिथाङाबो थांनो नागिरदों दिल्लीयाव NDAनि केन्डिडेट बिजाथि महरै बिथाङा बादायगासिनो दङ बै व्यक्तिया जुदि थाङोब्ला नोंथांमोना आं फोरमान होनो नागिरदों दिनै BPFनि 17 बोसोराव जोङो रावबो होखारजायाखैमोन जोंनि हा हुआ दिनै गिनो गोनां गैयामोन दिनै प्रमद बर'नि बे 4 बोसोर सासनावनो जोंनि हा हुआ रैखाथि गैया जादों आरो बे जयन्त बसुमतारीया दिनै प्रमदनि MP जाहैगोन UPPL NDAनि बिथाङा बिजाथि बेवहाय हा सिफायग्रा मानसिफोरनिफ्राय हा सिख'ग्रा मानसिफोरनिफ्राय जुदि MP जायोबा जोंनि हाया रैखा जाया बे सिदा खोथा बाथ्रा बे सैथो बाथ्रा बिथांमोना दिनै हा होग्रा नङा NDPनि सोमावसारनाय जारिमिनाव अदालगुरि बर्डारनिफ्राय आप टु गहपुरसिम जों हा राननानै होदों बर' रायजो राजाफोरनो हयथ' बे ओनसोलफ्रावबो गोबां जायगाफ्राव बै बाक्सायाव दाखालि मोनसे जायगा थांदोंमोन लाम बेसेबांबा गुवार हा जों रायजोनो राननानै होदों BLTआबो होबोदों दिनै जों हा सिख'ग्रा नङा रायजोखौ जोङो लुभिया नङा नाथाय प्रमद बर' बिथांनि जि सरकार बे फैनाय लोगो लोगोनो दिनै जों थागिबि हारिब्लाबो जों गावनि हायाव दिनै आलाय सिलाय जादों बेवहाय बे जयन्त बसुमतारीया जुदि MP महरै दिल्लीयाव जुदि थांनांगौब्ला जोंनि हा हुआ रैखाथि जानाय नङा रायजोखौ आरो बिथाङा राजनितिकआव गोदानै फैनाय बे सासे MLA मोन थ' बिनि बेजों लोगोसे दिनै खाम्फा बरग'यारिया MP महरै थांनो BPFनिफ्राय बिजाथि गसंदों एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोना नाय BTC सोरजिग्रा सासे गोरों व्यक्ति बियो लेंगुवेजाव बियो जेना हिन्दी आरो इंलिश पारफेक्ट एक्सपिरियेन्सआ बिनाव दंसै 15 बोसोर डिपुटि चिफ जाबोनाय राजखान्थि गोरों जोंनि बर'नि गेजेराव सिनियर राजखान्थि होननानै बुंबा बिथांमोनानो बेबायदि गोरों राजखान्थिगिरिखौ जों जुदि दिल्लीयाव हरनो हायोब्ला बांसिन जोंहा लाब जागोन जयन्त बसुमतारीनिख्रुइ जोंहा खाम्फा बरग'यारिया MP जायोबा बांसिन लाब जागोन जोंनि हारिया बासायगोन BPFनि बे 15-17 बोसोराव जोङो खुनु प्रकारे बेबायदि दुखु दाहा जायाखैमोन जोङो खारनो गोनां जायाखैमोन दिनै जोंनि हाया रैखाथि गैया जादों आरो बे मोनसे बाथ्राखौ आं बुंनानै फोजोबनो हास्थायदों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR गोरोबथा जाबाय आरो बे गोरोबथा बायदियै NDPआबो बेयाव गोसो गैयाब्लाबो सागान होनो गोनां जाबाय जों मानो गोसो गैया होननानै बुंदों जोंनि लुबैनाय बायदि बे गोरोबथाया मानो जायाखै होननानै बुंदों जोंनि लुबैनाय बायदि जानायमोनब्ला दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव थानाय नङामोन इनाय बानायै जाथिनि थाखाय बेसेबांबा गोबाव सेक्रिफाइस खालामबोनाय सासे दैदेनगिरि रन्जन दैमारिया दिनैसिमबो जोबथेसालियाव थानाय नङामोन जोंनि लोगोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानाय नङामोन बाथाखौ दाख्लैबावै हमनानै लाना थांबाय जोबथेसालियाव दोनबाय दिनै बिथांमोननि केसखौ गुरै खालामाखै बिथांमोनखौ रासिनै बिजिरनो थाखाय फास्ट ट्रेक ट्रायल खालामनानै होबाय NIA बेबायदि जानाय नङामोन जुदि NDPनि लुबैनाय बायदि गोरोबथाया जानायमोनब्ला थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय जि गोरोबथा बियो NDPनि लुबैनाय बायदि दिनै थोबसेबो जायाखै बिनिनो फोरमान बेफोरो आरो बे गोरोबथाखौ जोङो गोसो गैयाब्लाबो सागान होनो गोनां जादों बिनिफ्राय गोरोबथायाव मोनसे नियम दङ नोंनो माबा मोनसे होयोब्ला नोंथाङाबो होफाफिननांगौ जायो NDPआ गासै संग्रामाव बाहायनाय हाथियारखौ जों सरकारनो गथायनो गोनां जादों बिनि एग्जाम्पल नोंथांमोना नाय 2003आव जेब्ला BLTआ BTC सुक्ति खालामबाय बिथांमोनाबो सुक्तिनि उनाव गासै हाथियारखौ क'क्राझारावनो बिथांमोना गथायनो गोनां जादों बे मोनसे नियम दिनै थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय जि गोरोबथा बे गोरोबथायाव दिनै NDPआल' सागान होआखैमोन दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेयाव सागान होदों बिथांमोनाबो गथायदों बिथांमोनाबो सारेन्डार जादों माखौ गथायदों बिथांमोना माब्रैहाय बिथांमोना सारेन्डार जादों जोंनि गोबां सुबुंफोरानो दिनै बुजि मोनाखै आं रोखायै फोरमानखौ होनो नागिरदों रायजोफोर BTRनि MOSआव 7.2आव मोनसे क्लज दङ मोनसे दफा दङ जाय दफायाव लिरदों
जेसेबांखिनि बे बिटिसिआव ग्रेजिं लेन्ड दङ एसेबांखिनि फरेस्ट लेन्ड दङ एसेबांखिनि गभर्नमेन्ट हा दङ बे गासैखौबो आसाम सरकारा लाफिननाय जासिगोन होननानै बेयाव लिरनाय दङ मोनसे दफा आरो बे दफायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि सारेन्डार जानायाव गथायनाय हाथियार बियो रायजोफोर दिनै बिथांमोना नोंथांमोननि हाखौ गथायबाय जिया दिनै मियारि नङा जिया दिनै नोंथांमोननि 100निया 30 हा बेयो नोंथांनि नंलिया आधा हा जुदि 15 बिघा हा दङबा 5 बिघा जुदि मियादिबा 10 बिघा जुदि मियादि नङाबा 100निया आरो 30 बा बे हाया नोंथांनि नंलिया मानो नंला नोङो खाजोना होनो थां मजादारनियाव नोंनि खाजोनाखौ लानाय नंलिया मानो लानो नोंनिनो हा नङाबा गभर्नमेन्टआ मानो लानो गोदो लागासिनो दङमोन दिनै बेबायदियै दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर'आ रावनियावबो सोङा माया जोंनि ओनसोलनि ग्रेजिं लेन्ड फरेस्ट लेन्ड गभर्नमेन्ट लेन्डखौ दिनै सरकारनो गथायफिनदों आरो आलादा रायजोखौ नांलिया होननानै फाइनेल एन्ड कमप्रेहेन्सिभ होननानै बिथांमोना लिरनानै गारबोदों बिदियै बिथांमोना सारेन्डार जादों सोर अधिकार होदों बिथांमोननो जोंनि हाखौ सरकारनो गथायनो जाय संगठना दिनै बुंनो नागिरो जोङो माहारिनि सिनस्रि होननानै सिनस्रि बायदि दिनै खामानि मावदों नामा सिनस्रिनि दिनै आखुथाया मा सासे बेक्तिखौ गोथोङै लाखियो सिनस्रिया आरो सिनस्रिया दिनै आगदा आखाइजोंबो सोमोन्दो थायो आगसि आखाइजोंबो सोमोन्दो थायो आगदा आथिंजों सोमोन्दो थायो आगसि आथिंजों सोमोन्दो थायो सिनस्रिया गासैजोंबो सोमोन्दो थायो आरो बेखौसो सिनस्रि होननानै बुङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सिनस्रिनि अबस्थायाव गैया माहारिनि सिनस्रि होननानै बुंना लाग्रा बेक्तिफोरा दिनै सोरनियाव सोंनानै सोर अधिकार होखो हारसा हिनजाव लानाय बे प्रमद बर'नो आंथ' दाखालि मोनथिदों कास्टमजों मिटिं खालामनानै बिथाङा बै समनि इडुकेसन सेक्रेटारिमोन एबसुआव सेन्ट्रेल एबसुआव खुनु एक्जिकिउटिभ सिटिं जिरायाजासे बे सुक्तिखौ खालामदों प्रमद बर'आ हारसिङै दुलाराय बर' फरायसाखौबो आरो बिदिनो दिनै बोफ्लेलांगासिनो दङ दिपेन बर' बिथाङाबो बिनि खिबु खारनानै माहारियारि सिनस्रिखौ दिनै माहारिनि आगसि आथिंनि आसिगर दिनै बनायनानै दोनदों मुगैजादों दिनै एबसुआ पलिटिक्सआव फैनानै बेबायदि अबस्थायाव दिनै जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा जोंनि माहारियारि संगठनफोरखौ दिनै बिपदावबो खोख्लैगासिनो दङ आरो बेबायदि जेंनाफोरखौ दिनै जों नुनायखाय जोङो दिनै सान हर मेङाजासे दिनै खामानि मावदों रायजोखौ बेवहाय नोंथांमोनाबो गोरा गोख्रों जा आं खावलायगोन नोंथांमोनहा बुजिखानाय थेवब्लाबो आं खावलायबावगोन नोंथांमोननि बे बेसेन गोसा भटखौ फैबाय थानाय 7 तारिखआव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैनांगौ होननानै आं खावलायदों आरो आंहा फोथायनाय दङ नोंथांमोना जोंनि खावलायनायखौ लाखिगोन दिनै नोंथांमोना बेयाव फैबाय नोंथांमोननि बाहाय बाहागिफ्रा गसाइगाव क'क्राझार बहाबा दतमा बिथिं थानो हागौ बिथांमोननोबो खोन्थाहर अभारफोरनि गेजेरजों जाबो जे जोङो मानो बिपिएफनि केन्डिडेटनो भट होनांगौ जोंनि हाखौ जोङो रैखा खालामनांगौनि थाखाय नोंथांमोना बुं दिनै 30 हा मियादि नङै हा 100निया बे गासैनि हानि खाजोना दिनै लाजालिया बे हाया जोंनियाव गैलियानो बेवहाय जोङो बिपिएफनो भट होनांगौ बेखौ मोनफाफिननांगौबा बेफोर बाथ्राफोरखौ फोरमाय दिनै बे हाखौ आसाम सरकारालाय मानो आबसुनिफ्राय लाखो आबसुनि गेजेरजों दिनै सागान होनानै बे बिटिआर सुक्तिनिफ्राय मानो लांखो जोंनि हाखौ बिनिबो फोरमान दङ रायजोफोर भारतआव मोनसे आयेन फैदोंमोन जाय आयेनखौ का होननानै बुङो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बे आयेननि दारायै आसामाव भारतबर्षआव गुबुन गुबुन जायगायाव थानाय हिन्दुफोरखौ दिनै लाबोनो नागिरदों आरो बिथांमोनखौ जुदि लाबोयोब्ला बहा दोनगोन जोंहा गिनो गोनाङा बेनो आरो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नोंथांनि मियादि नङै हाखौ दिनै आसाम सरकारा लांनायनि गुबै कारना बेनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों जेब्ला भारतआव बे काया फैदों बे आयेना फैदों गुबुन स्टेटआ दिनै मानि आं मोनथिया नाथाय आसामा बेखौ गिबिसिन इमप्लिमेन्ट खालामगोन आंनो बानायग्रोगोन आंनो मावफुंग्रोगोन होननानै बिथाङा खोथा होदों अब्ला बे कानि गेजेरजों दिनै गुबुन हिन्दु गुबुन देशाव थानाय फोथायारिफोरखौ लाबोनो नागिरदों सुबुंफोरखौ लाबोनो नागिरदों अब्ला बहा दिन फैगोन बिथांमोनखौ लानानै फैयोब्ला गुवाहाटियाव जायगा गैया दिसपुराव जायगा गैया डिब्रुगड़आव जायगा गैया जरहाटआव जायगा गैया क'क्राझार मेन टाउनाव जायगा गैया बहा दोनगोन जोंनि बे लाम गोग्लैनानै थानाय मियादि नङै हायावनो दोनगोन जाय हायाव दिनै नोंथाङा खेथि खालामदों सोरनिबा गय बारियानो दोङो सोरनिबा दिनै माइ मावना आबाद मावनानै जाग्रा बे हाफोरा बेफोर हायाव दोनफैगोन रायजोफोर बे मिसा नङा बेवहाय सिरियास ला जोङो जातिखौ मोजां मोनदों जोंनि हाखौ मोजां मोननानै जिउ बावबोदों जोंनि लोगोफ्रा थ' बेबायदि जेंनाफोरखौ जों नुदों आरो बै टाइमाव बेबायदि समान खैफोदा जोंनो लोगोसे खारफानाय टाइमाव जुदि जयन्त बसुमतारी एमपि जानानै फैयोबा बे जेंनाया जोबनाय नङा बिथांमोनानोथ' सुक्ति खालामनानै लाबोदों बिथांमोनानो हाखौ गथायनानै होदों बे हा गथायग्राफोरा जुदि एमपि जानानै थाङोब्ला जोङो बेंगुरा जानानै थानांगोन जाति हिसाबै बेवहाय नोंथांमोनखौ आं खावलायदों नांगोलनि सावगारियाव भट होनांगौ जोंनि हाखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोंनि उन्दै गथ'फोरनि भबिष्यतखौ जोङो मोजां खालामलांनांगौनि थाखाय जौगाहोलांनांगौनि थाखाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैनांगौ जोंनि धोरोम सिबिनाया रैखाथि मोननांगौनि थाखाय नोंथांमोननि बे नांदरबारि गामिनि थानसालिया दिनै बुख्रुब जायैनि थाखाय
जाहाथे जों जाया बुख्रुब जाया सिफाय जाया बिनि थाखाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैनांगोन स' नोंथांमोननि बे बेसेन गोसा भटखौ नोंथांमोना होगोन आरो जिखिनि बाथ्राफोरखौ बुजिबाय बे बाथ्राफोरखौ आं जेरै उदालगुरिनिफ्राय फैनानै नोंथांमोनजों सावरायफैदों नोंथांमोनाबो अभार फननि गेजेरजोंबाबो न'खरनि बाय बाहागिफोरनो खोन्थानानै BPFनि गोख्रों सासे फोसावगिरि बायदि महरै बाहागो लानानै फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैगोन होनना फोथायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो बुंनानै फोजोबसै इउजि ब्रह्म प्रमद बर' धीरेन बर' एमफिलखौ आउट खालायनो हादोंबा दिनैनि समाव दिपेन बर' सारखौ मानो आउट खालायनो हायाखै थाबैनो आउट खालायनानै गुफुर हालामनिफ्राय दिपेन बर'नि जायगायाव फज'नांगौ होमबा दिनै एबसुआ सोरनि राजनीतिक दलनि पकेटाव हाबना थानो नागिरदों एक नाम्बार बे प्रश्न एबसुनि थाखाय दिनै जोंनि जाथिया थांनाय थैनाया बिजेपिनि आखायाव नङा जोंनि थांनाय थैनाय आखाया जोंनि बर' जाथिनि आखायावनो बिना गयारे मा सावलादोंमोन गोसोआव दंना आइफोर आफाफोर दिनै बिटिआरआ जुदि प्रेक्टिकेल इमप्लिमेन्ट जादों मानो होनबा एनडिएफबिनि जिबना सोरनि आखायाव दङ जाय हिनजावा प्रेगनेन्ट 6 मान्थ 7 मान्थ जुदि बिथांमोना साहस दंबा सानावनो रानना अरुणोदय आरो दिनै इलेक्सन दिनावलाय माने अरुणोदय फर्म नांगौ हे गाबोननि दिनाव बिथांमोना बुंगासिनो दं बिटिआर सुक्तिखौ दफा खालामनोबा बिटिआर सुक्तिखौ जों इमप्लिमेन्ट खालामनोबा जोङो बिजेपिनो भट होनांगोन अर्थात क'क्राझाराव जों इउपिपिएलनो होनांगोन उदालगुरियाव बिजेपिनो भट होनांगोन होनना बुंदों गाबोननि दिनाव जुदि कंग्रेस सरकारा फैयोब्ला बिनि जबाबखौ सोर होगोन बिथांमोना बुंदों जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो बिजेपिनो भट होनांगौ गाबोननि दिनाव जुदि कंग्रेसआ फैयोबा बिथांमोना मा बुंगोन नोंथारा बर' जाथिया जोंनो बिजेपिनो भट सोहोदों कंग्रेसनो होआखै जों बिटिआरनि मोनसेबो दफा जों मावफुङा होमबा बिनि जबाबखौ बिथां एबसुमोना होनो हागोन ना हाया सागानगिरि बिथांमोननो होनांगोन जिहेतु जोंहा सासे सागानगिरिया जेलाव हाबना दं माखासेया दिनै डिपुटि चिफ जानानै दं होमबा नों साननानै नायदो रायजो नोंथांमोन होमबा जोङो बिजेपिनो भट होनो जों सुक्ति खालामदोंमोन नामा हाग्रामानि 17 बोसोर दिनाव कुनु नेशनेल पार्टिया बुङाखैमोन जे बिटिसि इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव जों कंग्रेसनो होनांगौ बिजेपिनो होनांगौ होननानै बुङाखैमोन किन्तु बाथ्राया जाहैबाय मा जों दिनै नुबाय मा जुदिहे जोंनि बिटिआर सुक्ति इमान गोहोगोराबा दिनै जों मानो बिजेपिनो भट होनांगौ होननानै फैगौ जोंनि जाथिया थांनाय थैनाया बिजेपिनि आखायाव नङा जोंनि थांनाय थैनाय आखाया जोंनि बर' जाथिनि आखायावनो जोङो दिनै थांना लाखिनोबा दिनै जुदि जोङो बेहाय बिटिआर ओनसोलाव जुदि थामोनथाखौ लानोबा जोङो मोनसे रिजनेलिज्म अर्थात जोंनि लकेलनि पार्टिसो जों सापर्ट होनांगोन बेहाय जोंहा इउपिपिएल दं बिपिएफ दं आङो डाइरेक्टलि दिनैनि दिनाव नोंथांमोननि गामियाव बुङाखै जे उमुगनो होथार होननानै किन्तु आङो दिनै जिहेतु बिपिएफनि जानानै फोसावदिंनो फैदों आं दिनै बिपिएफनो भट होनांगौ होननानै बुंगोन दा बाथ्राया जाहैबाय गाबोननि दिनाव छात्र सन्था दा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जे गामि गामि दिनै बुंगासिनो दं बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो देग्लाय बिजेपिनो भट होनांगौ बिटिआरनि खैथा दफाया इमप्लिमेन्ट जाखो एक नाम्बार प्रश्न अबे मोनसे दफाया दिनै बिटिआरआव इमप्लिमेन्ट जाखो दिनै आं मोनसेबो आंनि मेगनाव नुवाखै मानो होनबा जानुवारि 10 दाख्लैबावै माइ निउस मोनसे जानानै थांबाय जे जोंहा आसामनि माखासे बै समनि आन्दोलनकारि बेजों लोगोसे जोंहा सेन्ट्रेलनि गभर्नमेन्टजों बेहाय मोनसे माइ निउस ओंखारदोंमोन बै माइ निउसआव जोंनि बे बिटिआर एग्रिमेन्टनि माखासे 10टा दफा दं 10टा दफायाव मा लिरना होखो जे मोनसेबो जे 10टानि दफाखौ जों मावनो हाया वाइ आं बिनि रिजनखौ होनोसै जे उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बर'मा बेखौबो मावनो हाया खारन मोनसे स्टेटआव मोनसेल' सेन्ट्रेल इउनिभार्सिटि थायो होननानै बुंबाय बिनि थाखायनो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिना बे जाहैबाय बिटिआरनि दफा बेखौ अलरेडि क्लियार होनानै होबाय बे क्लियारिफिकेसन नोंथांमोना नुगोन बिनि उनाव मा नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि मणिपुराव मोनसे जाना दं नाथाय नट आप टु द स्टेन्डार्ड अफ मा होनो सेन्ट्रेला जेखौ लुबैदोंमोन बेसिम फुलफिल खालामनो हायाखै लोगोसे बे मोजाङै फुलफिल जायाखै होननानै नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि जिहेतु नर्थ इस्टआव मोनसेल' बिनि थाखाय आरो सेकेन्ड टाइम हरनो हाला होननानै बेखौबो केन्सेल खालामबाय बिनि उनाव मा होदों नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स एट रौमारि जिहेतु आसामावनो जोंहा मोनसे तेजपुरनिफ्राय लानानै नानानथा मेडिकेल लोगोसे मा अल इन्डिया इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स दंखायो जोंहा सांसारियाव जे हिमन्त बिश्व शर्मानियाव बिनिखायनो दुना एबार नोंसिनि बिटिसि जायनो 60-70 किल'मिटारनि गेजेराव दङ नोंथांमोननि बे रौमारिजों बेखौ हरनो हानाय नङा होननानै स्पष्ट खालामना बुंबाय बिनि उनाव रिजनेल केम्पास अफ इन्दिरा गान्धी एट नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि भैरबकुन्दआव बिदोंमोन जिहेतु तेजपुर सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया
उदालगुरिनिफ्राय मात्र 60-70 किल'मिटारसो दं बिनि थाखायनो बेहाय हरनाय जानाय नंला होननानै बेखौबो केन्सेल खालामबाय बिनि उनाव मा होनदोंमोन नेशनेल इनस्टिट्यूट अफ टेक्न'लजि बेखौ उदालगुरियाव बानायनो नामोन आरो बेबो केन्सेल जाबाय कारना मा जोंनि आसामाव सिलचर इनस्टिट्यूट अफ टेक्न'लजि बे जायखौ मोनसे बिदि दुनायबार मोननै मोनथाम टेक्न'लजि होनो हाया होननानै बेखौबो केन्सेल खालामनानै होनाय जाबाय बिनियाव फैयो एडिशनेल नवोदय विद्यालय इच डिस्ट्रिक्ट अफ बिटिआर मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनसे नवोदया दंखायो सेकेन्ड टाइम मोनसे डिस्ट्रिक्टआवनो मोननै नवोदया होनाय जानाय नङा होननानै बेखौबो केन्सेल खालामबाय होमबा बिटिसिनि दफाखौ अबे मोनसेखौ मावनो रायजो नोंथांमोनदां आंना प्रश्नया बिसोर अबे मोनसे दफाखौ बिटिआरआव मावगोन दा बेजों लोगोसे दा गामि सोसननाय होनना बुंबाय थादों बा गामि दानख'नाय दिनै जुदि 1100-1200 गामि दानख'नानै गुफुरथिं लिं ओरै आलायग्लिंनाय 140टाल' गामि हाबनानै बाखिनि गेजेर ससेया मा जों सेटेलाइट काउन्सिल ना 6 शेड्युल काउन्सिलाव दं जोंनो हाग्रामा महिलारि लाबोनाय 6 शेड्युलनि कनसेप्टआवसो जोंनो 2000 अटल बिहारी बाजपेयी हरदोंमोन किन्तु दानि जायखौ नरेन्द्र मोदी बिथाङा ओरैबायदि थगायसुला गावखौ सायवाला होननानै बुङो नाथाय दिनै जोंनि बर' जाथिखौ सुसन खालामनानै दिनै सोबख'नायनिसो बेबस्था लानो मानो होनबा बे बिटिआर एग्रिमेन्ट नट under which act neither in the central act not under the state act बै समाव बिएसए जादोंमोन under the state act हितेश्वर शइकियानि दिनाव बिनि उनाव बिटिसि जादोंमोन under central act बिजेपिनि दैदेननायाव दा नै बे under act भारतनि अबे संबिधाननि अबे मोनसे दफानि बा अबे मोनसे मा होनो बेखौ एमेन्डमेन्टनि गेजेराव बेखौ दाना होनाय जादों दा प्रश्नआ बेसो किन्तु जोंहा मानगोनां एबसु बिथांमोना बुंगासिनो दं जे बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनोब्ला जों बिजेपिनो बा इउपिपिएलनो सपोर्ट होनो दा माखौ इमप्लिमेन्ट खालामनो रायजो नोंथांमोन जुदि जोंनि भारतनि भाषायाव जोंनि लेंगुवेजआव जोंनि बर'नि जुदि केटेगरि एसोसिएट लेंगुवेज जायोब्ला बै समाव बिटिसिआव 2000 जोंनो नेशनेल लेंगुवेजजों स्वीकृति मोनखाबाय होमबा जों नेशनेलखौ लानो ना जों एसोसिएटखौ लानो बिनि उनाव बिथांमोना बुंबाय थादों जे रन्जन दैमारिखौ जोङो केस गेलेगासिनो दं जों फैसा गिदिर उकिल जोंनानै नाथाय बिएलटिनि दिनाव सोर साबैसे जेलाव थाबोदों आइफोर आफाफोरखौ प्रश्न खालाम बिएलटिनि दिनाव ओरैबायदि सुक्ति खालामदोंमोन दिनैसिम सासेबो बिएलटिआ जेलाव थानाय दिनै भुटानावबो दङ बांलादेशआवबो दं नानानता जायगायाव दङ बियो किन्तु दिनै आसामाव थानायानो 65 जों लोगोसे रन्जन दैमारि दिनै बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो होनबाय थादों दिनै बिटिआरआ जुदि प्रेक्टिकेल इमप्लिमेन्ट जादों मानो होनबा एनडिएफबिनि जिबना सोरनि आखायाव दङ सोरनि आखायाव दं जों बामोननि आखायाव मानो दोनबाय थादों बामोना दिनै फंसे खोथा पलिटिकेल उइल लाबोनानै जुदि তেওঁলোকে अलरेडि शान्ति सुक्ति কৰিছে গতিকে তেওঁলোক আমি মুকুলাই দিব লাগিব না ফংसे खोथा बुंबानो दिनै रन्जन दैमारिया गयो निथै रन्जन दैमारिखौ दालि गोथां जाहोनानै दिनै शान्ति फैबाय होनना बुंदों खान्थाल गोमोनखौ सोरनि खर'आव दोनना बुफुना जानो लुगैदों रायज्लांदोंमोन बै समाव एबसु मानगोन एबसु बिथांमोना शान्तिना बै समाव हाथियारखौनो हमखायाखैमोन बिथांमोनसिम मोनसे अभारग्राउन्डसोमोन जाय जाथि नलखराव दिनै बिपिएफआ गाज्रि मावबाबो एबसुआ सोमखारिनांगोन इउपिपिएलआ गाज्रि मावबाबो इउपिपिएलनि जाना सोमखारिनांगोन गाबोन कंग्रेसआ गाज्रि मावबाबो कंग्रेसनि जानानै सोमखारिनांगोन होमबा दिनै एबसुआ सोरनि राजनीतिक दलनि पकेटाव हाबना थानो नागिरदों एक नाम्बार बे प्रश्न एबसुनि थाखाय दिनै बेजों लोगोसे नाय आरो नाय जोंनि बिटिसिनि दिनाव मा जादों मा जायाखै इउनिभार्सिटिनिफ्राय सिआइटिनिफ्राय लानानै नानानता कलेज गासिबो जाजोबदों दिनै किन्तु प्रमद बर'आ मा बुंदों बिटिसि एकय हवानो बिथां गादि जिरायनाय दिनै सेक्रेटारियेटखौ सोर लुनाय जिजों दिनै साइरेन दामलांबाय थादों जोंहा राकेशनिफ्राय लानानै घन'निफ्राय लानानै बै समनि मा होनो आन्दोलनकारि प्रमद बर' बिथां दाय चिफ साइरेन गाबनाय लामा खारनाय लामाया बे सोर बानायनाय बेखौ जुदि नुवाखैबा बेखौ जुदि प्रमद बर'आ नुवाखैबा रायजो राजाया किन्तु नुदों बिथाङा नुवाखै जानो हागौ मानो होनबा बिथांनि बे ओरैबायदि स्पिडआव खारो एस्कर्टआ गाव नुवा उनथिं किन्तु बिनि थाखाय बे नुवाखै जानो हागौ किन्तु रायजो राजा साइकेल सलायनानै थाबायनानै हाग्रामा महिलारि मावनाय खामानिखौ जों किन्तु नुजोबदों नोंथांमोननि जायगायाव आं जेराव प्रेक्टिस खालामदों आं सासे एडभकेट हिसाबै बै लुनाय कर्टआ दिनै बिएलटिनि दिनै हाग्रामानि सुक्तिनि द्वारा बेखि जाबोनाय किन्तु जों एनडिएफबिनि अबे मोनसे जों अनुष्ठान नुखोनो दिनै शान्ति सुक्तिनि एनडिएफबि 35 इयार्स आन्दोलन खालामनायनि नामाव जों मा नुखो जेब्ला एनडिएफबि बिथांमोन आंनाव फैयो माखासे केस दङ बिथांमोननि उथायनायाव बेहाय आङो बिथांमोनखौ ओरैनो बिदा गेदेर हिसाबै आं एदावो जंखायो बिथांमोनखौ आं जंखायो नोंसोरलाय मा जाला माला सुक्ति खालामना लाना फैखोलै जों दिनै बिएलटि आन्दोलन खालामनायनि सुक्तियाव जों उकिल जानो मोनदों
बिथांमोननि बिल्डिं लुनायाव जों एसि न'आव दिनै जिरायनानै थाइसे थानै खामायनो हादों नाथाय एमडिएफनि 35 बोसोर आन्दोलन खालामनायाव सोर बर'आ मा मोनदों देलाय मा मोनदों किन्तु खान्थाल गोमोनखौ सोर बुफुंना जादों रायजो नोंथांमोन गैयि मानसिफोर हादान लाना थाहैदों थाथ'नो हो खमसे खम परिबेक परिस्थितिखौ नाय इलेक्सननि दिनावबो बिथांमोना इभिक्सन खालामगासिनो मानो इभिक्सन खालामदों सोर बेलाय बिसोरथ' बेलेग जायगानि हा नङाना जोंनि बर'निनो हा बा जोंनि बर'निनो बिदा फंबाय मानो इभिक्सन खालामदों जाय हिनजावा प्रेगनेन्ट 6 मान्थ 7 मान्थ बिथांमोनखौबो बुद्रु लानानै गारियाव थिखांनो मानो बिथांमोननि थाखाय मा हरसेखौनो दोनथ'नो हाया नामा मा दाय मावदों बिथांमोनालाय बर' आन्दोलन मानि थाखाय खालामदोंमोन जों हा नांगौ जोंनि दखलाव थानांगौ जों आन्दोलन खालामदोंमोन होमबा दिनै मानो इभिक्सन खालामजोबो बेखौ रायजो राजानो सोंनांगौ दिनै बिपिएफनि नामाव जों बिपिएफनो प्रसार खालामल' फैयाखै जितु रियेलिटि बास्तुबाव जागासिनो दङ बेखौ दिनै सेंग्राफ्रा गोरों गोराफ्रा सेंग्राफ्रा बुजिदोंना दिनै जों मोनगासिनो दं जायनि थाखाय जोंनि समखौ लोगोसे जोंनि रां रुफा जि पकेटाव दङ बेखौ लानानै जों खस्थ' खालामनानै ओंखारदों आरो बेजों लोगोसे नाय आरो माखासेखौथ' दा सारा खिन्थालांगोन आं बुंजोबा जानाय नङा गाहाय आलासि दंखायो नालाय खिन्थु आं जितु मोनदांदों प्रेक्टिकेलि बे मुसलपुरावनो जाबाय थानाय बे बुस्थुखौ आं बुंनांगोन नङाबा आंखौ सानगोन मा बै समाव मानो बुङासैब्रा नोंसोरलाय माथो उमुगाव ओंखारदों मानो बुङासै होनो बै समाव जेसेबां गोरों गोरा दङ बिनाव दाया गोलैगोन जाम्बा जाम्बिनाव गोलैनाय नङा जाय मानसिया नोंसोर गोरों गोरों नोंसोर फरायनानै मोननाय नोंसोर मानो गामि बै समाव थांना बुङासैलै होननानै बुंगोन बा दायखौ बै समाव जों बानस'नो हानाय नङा दायखौ बानस'नांगोन जाय मानसिया दिनै हर उनाव जाम्बा जाम्बिखौ अरुणोदयनि थाखाय बिथांमोना भट होनांगौ होननानै बुंदों जाय मानसिया हरनि 12टायाव सरकारि आसनि फैबा न' गाव गावनि हराव राननानै लादों बिथांमोना जबाब होनांगोन खिन्थु बै समाव जेब्ला बर' बिमाया थफ्ला लानानै बै समनि पिटिसि एबसुनिफ्राय लानानै जेसेबां जोंनि न' सावलायनाय बै परिबेगा फैगोन बे समाव बिथांमोना जबाब होनांगोन दा होनाङा रायजोनो खिन्थु समा फैगासिनो दं मानो होनबा बोसोरथामा अलरेडि बुरन्जि जाखाबाय जायखौ जों जारिमिनाव गोसोम हांगारजों लिरगोन गोसोम हांगारजों दिनै लिरहां अलरेडि लिरबायबो माखासे गोरों गथ'आ लिरहांबाय मानो थाखाय लिरहांखो दिनै प्रेक्टिकेलबो नुबोहांबाय बे सल'बाथा नङा बे बास्तब जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा सोरनिबा अरुणोदय सोरनिबा माबा माबि न' होगोन होननायाव रानथिङा मोजां मानसिया जों बायदि फैनानै ब्ला ब्ला गावनि मोखांखौ होननानै सानाव बुंफैयो राव सिखावासो हराव मालायनि न' हाबो हरनि 10टा 11टायाव अरुणोदय फर्म लानानै ओरैनो मानसि फैबा टसा खोमोरलै टसा खोमोर ब्ला खारलांबाय बियो मोजां सरकारनि माबा नामा बियो जुदि बिथांमोना साहस दंबा सानावनो रानना अरुणोदय आरो दिनै इलेक्सन दिनावलाय माने अरुणोदय फर्म नांगौ जेराव मडेल कड अफ कन्डाक्ट दंखायो दिनैथ' राननोनो मोनखाया होमबा दिनै गोरों मानसिया मानो दिनै हरनि 12टा 1टा 10टायाव दिनै जाम्बा जाम्बि जाय मानसिया रेशन कार्ड जाय मानसिया जेबोखौनो रोङा बिसोरखौ थगायनाय माने बिसोरनि फापखौ लानाय जादोंना जायाखै बिना गयारे मा सावलादोंमोन गोसोआव दंना आइफोर आफाफोर जाय मानसिया हाग्रामानि दिनाव कम्पानि दिल्ली मुम्बाइनिफ्राय लानानै साख्रि मावहैदों जों बिसोरखौ न'खर साख्रि होगोन जुदि होनो हायाब्ला आंखौ सौथुनानै थाबायबाय थानायावनो सौथुनानै थैथों होननानै सावो बेखौ सोर बुंना लानायमोन गोसोआव दंना गैया सावखौ सोर बिना लानाय जों होआखै गावनो बिना लादों बिनि उनाव बिथां प्रमद बर'आ मा बुंदोंमोन 6 दाननि गेजेराव जुदि बिटिआर सुक्तिया जायाबा अमित शाहनि न'आव आं फासि नांनानै थैगोन होनना बुंदोंना बुङाखैमोन बेखौ जों रोखा गोसोआव दंजोबो खारन बेफोर खोथाफ्रा जाथिनि थाखायसो जाथिया दिनै मा खहा जानो थांगासिनो दं बेखौ ओंखायनो आइफोर आफाफोर खोनासं देग्लाय इलेक्सना अकल बिपिएफनि इलेक्सन नङा इउपिपिएलनि इलेक्सन नङा इलेक्सना फैगोन थांगोन किन्तु देग्लाय बोसोराव जुदि जों बिपिएफनि जानानै जों उद्धार खालामनो हायाबा गोसोआव ला नोंथांमोननि लाइब्रेरियाव लिरनानै दोन सासे उकिल फैदोंमोननोलै जों लिरना दोननि मा बे बुंनाय बाथ्रा जागोन ना जाया जुदि जायाब्ला नोंसोरनि गामियाव आं फैनानै जेरै बिना गयारिया बुंदों आंबो गुग्रुब फैनानै निमाहा बिफैगोन दिनैनि तारिखाव नोंथांमोना लिरनानै दोन खारन बे बुंनाया आं बुंनाय नङा भारतनि संबिधानावनो लिरनाय दंखाजोबो नै जायखौ जोङो भारतनि संबिधानाव सासे उकिल जानानै जायहा एमए इन पलिटिकेल साइन्स लायो बिथांमोना बे लेखायाव रोखा लिरनाय दं जोंनि बिटिसि सुक्तिया बेखौ लानानैनो जों शपथ ग्रहण लायो गिदिर गोलाव मानसिया दा कनस्टिटिउसन अफ इन्डिया बेहाय मा लिरनाय दं जोंनि भारतनि आरो बेजों लोगोसेनो बिटिसिनि एमेन्डमेन्ट एन्ड
some important acts and amendment of Indian Constitution concerning Border Territorial Council बिदि दङ किन्तु बिटिआरआलाय मा दङ देलाय नोंलाय साधारन कागज बेखौनो बुजिनानैबो बुजिबायदि जों फै थां नांथाबगासिनो दङ जों दिनै अबे मोनसेया गोनां अबे मोनसेया गोनां जों बुजिनानैबो बुजिजानाय दं जों नुनानैबो नुयै बायदि जानानै दङ दिनै ओंखायनो गाव गावनि बिबेक भटखौ जेसेबां अरुणोदय रान जेसेबां आइवाइ नरान जेसेबांखि फैसा होआ थाखा थफ्लाया होआबानो थुनांगौ थिनाव जाथिनि थामोननो थाखाय खिन्थु नांगोलाव फैगौ बिसायख'थिनि 7 मेआव जोंनि खाम्फा बरगयारि केन्दिडेट बिथांखौ बयबो गानै जोमफै देलाय देलाय हायला हुइला थांनानै मिनि खुसियै नांगालाव आं फोबाय दे सानसेआव बेखौ गौरब जाना बुंनांगोन बै समाव आं नांगालाव होदोंमोनलै बे गौरबखौ लानानै नोंथांमोना हैनो हागोन दा बेखिनियावनो आंनि बे फोसावदिंनि बे बिबुंथियाव फोजोबबाय आरो लोगोसे माबा मोनसे नोंथांमोननि रायजो राजानि गेजेराव जुदि गोरोन्थि बुंदोंबा सासे लाइमोन हिसाबै आङो माखासे खोथाया एसे आबेगिक जायो जाथिनि थांनाय दा बेनि थाखायनो आङो निमाहा बिबाय आरो बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय